सिबिनां रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' खोन्थानो नागिरदों। थारमाने आङो दिनै दागगारि बाजाराव थांगासिनो दं आरोखि, चिरां डिस्ट्रिक्ट दागगारि बाजाराव न'नि गारि आरो लोगोसे जोङो बिजनेस फालांगि खालामो आरो जोंहा फिसा फिसा मुला बेगर फानो, भिन्दि बेगर फानो आरो लोगोसे आंनि आदैमोन फैदों, बिथांमोना सानैया जुथा दखान फानो गिदिर हलसेलार बादि आरो लोगोसे बिदा फंबाय साथाम असे बिदा फंबाय बिसोरबो साथामजों दर्जि मावो आरो दा जोंहा बिबनायबो फैदों, फिसौलाबो फैदों, फिसाला गारि सालायदों। जों माने बेबायदिनो प्रत्येक बिस्तिबाराव जोङो बाजार खालामो आरोखि दागगारि भुटान सिमायाव आरोखि, चिरां डिस्ट्रिक्ट भुटान सिमा दागगारि आरोखि। जोङो दिनै दखान हैनो फैदों। प्रत्येक सप्तायावनो जों बेबादि दखान सोलिनानै संसारखौ सालायो आरो सोरबा नोंथांमोनाबो ओरैनो थायालासे दखानफोर हो, सोलों, थांनानै थानायनि थाखाय नोंथांमोनाबो जोंबायदि मावनानै सोलिनांगौ, उपाय गैया, माबा मोनसे राहा खालामनांगोन। खालि बेंगालर मेघालय थांबाल' जानाय नङा, बावनो खामायो रोङोब्ला जायगायावनो फैसा दङ। नैबे आदैमोना बिथांमोना जुथा दखान, सेन्देल दखान होयो दागगारियाव, बेसेबांबा बेसा खिना जायो आरो नैबे बिथांमोना बिदा फंबाय असे, बिमा सासे बिफा सासेनि बिसोरो दर्जि होयो आरो जों फिसा फिसा दखान, मुला बेगर दखान, फाथो बेगर दखान, भिन्दि, सबाय बिमा, जिंखा, बहल जों दखान होयो आरो रायजोफोर नोंसोरबो जनानै दाथा, नोंसोरबो जोंबायदिनो खालामनानै जा, गावबा गाव मावनानै जानांगौ रायजोफोर। बेखौनो जोङो दिनै दागगारि थांनायखाय जोङो गारि सिङावनो जोङो माने बेखौ खेबनाय जादों रायजोफोर। गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा, एसेयावनो आङो फोजोबबाय, गोजोन्थों। धन्यबाद।